गिबि गिबि आङो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोबाय आरो नोंथांमोननो आरो नोंथांमोननि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड थागिबि आरो आसामनि थागिबि बयनिसिमबो रंजालि बैसागुनि आङो दिनैनिफ्रायनो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो आसा खालामो बयनिबो जिउआव गोजोन खुसि लाबोयो बे फैबाय थानाय गोदान बोसोरा दिनै जोङो बिद्याबिल्ली पाब्लिक स्कुलाव मोनसे मेहेरगोनां प्रग्राम जोङो हाबाफारियाव लादों। बे प्रग्रामानो जाहैबाय आगु रंजालि बैसागु फालिनाय आरो बे बैसागु फालिनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो जोंनि इयुन जोलै जोंनि गथ'साफोर बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारि हिसाबै बा जोंनि बड'लेण्डनि थागिबि हिसाबै बा आसामनि थागिबि हिसाबै बैसागु बा बिहुआ जे मोनसे मेहेरगोनां बा एकदम इम्परटेन्ट मोनसे फेस्टिभेल जोंनि थाखाय बेयो मिथिंगाजों मोनसे जड़ित थानाय मोनसे फेस्टिभेल बेखौ जाहाथे बिथांमोना मिथियो बिनि थाखाय जोङो जोंनि दिनैनि बे फोरबोखौ जों खुंनाय आखायाव लानाय जादों आरो दिनै जोङो मानो आगु फालिनांगौ जादों बिनि थांखियानो जाहैबाय जोंहा बैसागुआ जागायजेनो 13निफ्राय 13, 14, 15 आरो बे समाव जोंहा गासिबो गाव गावनि जोंनि जि गथ'फोरनि पेरेन्टस बा टिचार्स बा जोंनि गासिबो स्टाफआ गाव गावबागाव फेमिलिखौ लानानै न'खरखौ लानानै रंजायो दा बिसोरनोबो जों मोनसे टाइम होनांगौ जायो बेनिखायनो जोङो आगुयै जोंनि नैबे प्रग्रामखौ दिनैहाय जों लानो गोनां जादों आरो जोङो बेखौ दिनै गोबांथार मेहेरगोनां हाबाफारिजों जों लादों जोंहा गिबियावनो दङमोन इल्डार्सफोरखौ माने जोंनि देरसिनफोरखौ मान बावनाय बेनिफ्राय जोङो मोनसे लाबावदों जोंनिनो क'क्राझारनिनो मुंदांखा खबाम होननाय मोनसे दामगिरिफोर बिथांमोनखौ जों हांख्रायना लाबोदों बिथांमोना खाम सिफुं मेथाइ बायदिसिना रोजाबो दा बिथांमोननि दैदेननायाव जोङो मोनसे लांदां मोसानाय जोङो हाबाफारि लादों बेनिफ्राय जोंहा जोंनि पेरेन्टसफोर जोंनि जि गथ'फोरनि जोंनि स्टुडेन्टफोरनि पेरेन्टसफोर बिथांमोनाबो गोबां माने बायदिसिना गाब गोनां हान्जा मोसानाय दिन्थिफुंगोन आरो जोंनि गथ'फोराबो गोबांथार माने जोंनि बर'नि बैसागुनि माखासे मेथाइ बा बिहु डेन्स बिहु सं बिनि सायाव बहुथार मोसागोन आरो बेजों दाजाबदेरनानै जोंनि जाहा मोनसे बैसागुआ मोनसे जानाय लोंनायनि मोनसे माबा दङ हारिमु दङ बे जाहैबाय गोखा गोखै जानाय बे गोखा गोखै जानायनिबो जोङो हाबाफारि दङ आरो जोङो जोंनि गथ'फोराबो गाव गावबागाव न'निफ्राय संनानै लाबोदों न'आव संनाय ट्रेडिसनेल माखासे आदारफोर बेखौ बिथांमोना गावसोरनि लोगोफोरजों सोलाय सोल' खालामलायनानै जागोन बेबो मोनसे जोंनि हाबाफारिनि मोनसे पार्ट बेबायदिनो जोंहा बायदिसिना दिनैनि दिनाव गोबांथार मोनसे मेहेरगोनां हाबाफारिफोर दङ बेफोरखौ लानानै जों दिनैनि जि प्रग्राम बेखौ जोङो सालायना लांगोन नोंथांमोननि चेनेलसिम खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो फैगौ बैसागुनि थाखाय गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय आरो नोंथांमोननि चेनेल नायगिरि बिथांमोननिसिमबो बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दिनै बिद्याबिल्ली पाब्लिक स्कुलाव जोङो गाजा गोमजायै फ्रि बैसागु सेलिब्रेसन खुंदों आरो बे सेलिब्रेसनाव जोङो गोबां हाबाफारि लादों फार्स्टआनो जाहैबाय जोंहा गेदेरफोरखौ मान बावनाय जोङो बैसागु बोथोराव गाव गावनि न'खराव गेदेरफोरनो मान बावो दा जोङो बावलांनो हमबाय बेफोरबायदि ट्रेडिसनखौ ओंखायनो जाखि जोंनि स्टुडेन्टफ्रा आरो बे खुलुमनाय मोनसे रिचुवेलखौ जाहाथे गावसोरनि न'खरावबो सोलोंलाङो बिमा बिफाफ्राबो खुंलाङो ओंखायनो जोङो बे प्रग्रामखौ लादों इम्परटेन्स होदों आरो जोंहा जाहैबाय मोनसे शेयार्ड मिल प्रग्राम दं दिनैनि दिनाव गथ'फ्रा गावसोरनि टिफिनखौ एसे बांसिन लाबोयो आरो गावनि लोगोफोरजों पिकनिक बायदि गावसोर शेयार खालामनानै जायो आरो ओमफ्राय टिफिना माने हम कुक मिल न'आव संनानै लाबोयो ओमफ्राय लोगोफोरजों ज' पिकनिक बायदियै जागोन स्कुलाव गोखा गोखैबो पेरेन्टसफ्राबो टिचार्सफ्राबो प्रिपेयार खालामनानै लाबोदों जों बेखौनो रानलायनानैबो जागोन स' एसेनोसै आरो जोंनि स्कुलनिफ्राय जोङो मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानो नोंथांमोननि चेनेल नायगिरि बिथांमोनखौ जे जोंहा गाबोन समफोरनिफ्रायनो बैसागु बावखुंग्रि फेस्टिभेला
जानो हमगासिनो दङ जोंनि स्कुलनिफ्राय जानानै जोङो बयखौबो बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन जि जाय हाजो गाखोहैगोन बिथांमोना जाहाथे प्लास्टिक बथल जौ बथल एरिखौ गोजौआव लाङो ओमफ्राय गोजौआव लांनानै गारबोनानै फैयो जाहाथे बिथांमोनहा गारबोआ जेरै दाखोर जिखौ लांफादों लाबोफिनो मानोना जों थांनाय बोसोराव ससियेल वार्कार बिराद मानसिफ्रा गोजौआव थांदोंमोन ओरैबायदि दाखोर नुदों ओमफ्राय दाखोरखौ जोङो बुथुमबाबो लाबोख'नो हायाखै 20-30 बस्ता जादों गोजौनिफ्राय लाबोफिननाया बिराद प्रब्लेम स' थालांनोआ इजि जों बिराद बोलो लानानै लाङो खिन्थु जेब्ला मेङो ना गोजौआव थांनानै होनबा दाखोरखौ गारबोनानै फैयो साफा खालामहैग्राफ्राबो बिराद खस्थ' मोनो खालामख'नो हाया स' बेखायनो बिद्या बेलिनि स्कुलनि जानानै जोङो बयखौबो रिक्वेस्ट खालामो जे दाखोरखौ लाबोफिननांगौ एसेनोसै गोजोन्थों